गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' फिसानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। इउटुबार राजिब बर'नो इलिट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया आसाम रिजननिफ्राय ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'बाय। अल इन्डिया साइकेल राइड खालामग्रा आरबि ट्रेभेल ब्लग इउटुब चेनेलनि अनार राजिब बर'आ बे समाव गावनि गोब्राब खस्थ' आरो नाजानायनि फिथाइखौ मोननो हादों। इलिट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया आसामनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै राजिब बर' बिथांखौ सायख'दों। मख'नो गोनांदि आरबि ट्रेभेल ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमा राजिब बर'आ दायो साइकेलजों केरेलानिफ्राय लादाखसिम साइकेल सालायना बयनोबो रंजानाय नुथायनि खाबु होगासिनो। बिथांनि गोब्राब खस्थ' खालामनायखौ नुना बिथांनो बे गेदेर खाबुखौ होदों। भारत आरो कानाडा हादरनि गेजेराव बे समाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन सोमोन्दो। भारतआ खालिस्तानी उदखारिखौ गावथारनायनि उनावनो दरनै हादरनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि फारसे थाङो। कानाडा हादरा भारतनि हेंथायै गोख्रों बेरेखा थांखि लानायनि उनाव भारत सोरखाराबो कानाडानि हेंथा गोख्रों हाबाफारि लायो। बे समाव कानाडानि भिजाखौ भारतआ केन्सेल खालामबाय। दरनै हादरनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो जानायनि उनाव गोबां जेंनायाव गोग्लैदों कानाडायाव थानाय भारतनि नोगोरारि आरो भारताव थानाय कानाडानि नोगोरारिफ्रा। टिभि चेनेलफोरनिसिम भारत सोरखारनि जर'खा बिथोन गिदिर दाय गोनां उदखारि होबथाजानाय आफादफोरजों लोब्बा थानाय सुबुंखौ सावरायनायनि जौसां एबा सावरायनो खाबु होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। संबिजिरनि आर्टिकेल 19(2) आरो सिटिएन आइननि आवथायाव हेंथा थानायखौ नोजोर लाखिनानै खौरां बुथुमनो खावलायदों मिरु सोरखारा। चिरांनि तालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारि आरसिसि न'ब्लाङाव मुलुगनां गोजोन सान फालिदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मुलुगनां गोजोन सान फालिदों। बड'लेण्ड हेपिनेस प्रग्रामजों बानजायजानाय बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लायो। न'खर, हारि, समाज आरो हादरनि गेजेराव गोजोनखौ मानो आरो माबोरै लाबोनो हायो आरो गोजोन जायोब्ला माबोरै जौगायो बेनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाबाफारियाव राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमानि फरायसा फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन हारिनि सानसुमैफ्राबो बाहागो लायो। भारताव आइजो गोहोखौ गोख्रों खालामनो मिरु सोरखारनि गोख्रों थांखि। लकसभायाव आबुं सानखोजों नाजावजानायनि उनाव आरोबाव जारिमिनारि आइजोफोरनि रिजार्भेसन बिलआ रायजो सभायावबो नाजावजाबाय। हेंथा गैयालासे बे बिलआ नाजावजानायनि उनाव दायो आइननि महर होनो आगानसे सिगांबाय। एमपि एमएलए गासै मासियावनो आइजोफोरनि थाखाय आलादा खथा दोननो मदि सरकारा गोख्रों थांखि लादों। नारी शक्ति बन्धन अधिनियमनि गेजेरजों भारताव आइजोफोरनि मोनथाय आरो आइजो गोहोखौ गोख्रों खालामनो बे बिलखौ आबुं महर होनो सिगां फारसे आगान सुरबाय मदि सरकारा। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया रेड रिबन माराथनाव देरहासार जानो हानाय 4 फरायसुलिफोरखौ बरायदों। आसाम सरकारा नेशनेल सार्भिस स्किमनि गेजेरजों बिथोन हरनाय बायदि गंफ्रोमबो फरायसालिमाफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोलांनो थांखिजों थांनाय 2 सेप्तेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव रेड रिबन माराथनाव क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानिफ्रायबो बाहागो लानानै 4 फरायसुलिफ्रा सेथि, नैथि, थामथि आरो ब्रैथि बान्थाखौ आवग्रिनो हादों। रेड रिबन माराथनाव फारियै सेथि मासि देरहासार जानो हानाय बानसुलि बसुमतारी, नैथि मासि देरहासार जानो हानाय बनिता बसुमतारी, ब्रैथि मासि देरहासार जानो हानाय कृष्णा बर' आरो बाथि मासि देरहासार जानो हानाय जनालि नार्जारी गासै 4 फरायसुलिफोरखौ क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमायाव गोग्गानाय लाबोनायखौ लानानै क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारीजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो फरायसाफ्रा बरायदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि 2 नं अदालगुरि गामिनि PMAY न' लुफुंनायनि सायाव खेंफोरथि होदों पिएचटिसिनि मासिगिरि अनन्त नार्जारीया। चिरां जिल्ला सान्थिपुर पिएचटिसिनि सिङाव गोग्लैनाय 2 नं अदालगुरि गामिनि PMAY न' लुफुंनायनि सायाव मैया मुलाम्फागिरिफ्रा पिएचटिसिनि सोद्रोमा अनन्त नार्जारी बिथांखौ लुफुङाखै रां हरजोबब्लाबो बुंनायनि सायाव बिथां पिएचटिसिनि सोद्रोमा अनन्त नार्जारीया खेंफोरथि होयोदि मुलाम्फागिरिफ्रा रांखौ हरजोबाखै होनना।
बिथाङा खौरां बिजोङाव बुंबावोदि मुलाम्फागिरिफ्रा रांखौ हरजोबबानो न'खौ लुफुंनो हागोन होनना। जों बाक्सा जिल्लायावनो थागोन, जोंखौ तामुलपुराव हरनो मोना। गोख्रों दाबि रायजो राजाफोरनि। बाक्सा जिल्लानि फाराव भुटान सिमा ओनसोल सुबनखाथायाव दुंहाव थासारि। तामुलपुर जिल्लाजों सरजाबनायखौ गोख्रों बेरेखा खालामदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। दिनैसिमबो ओनसोल नाङै फिनजाथाय सोमजिखांहोदों थागिबि रायजो राजाफ्रा। बिथांमोना तामुलपुर गोदान जिल्लायाव सरजाबनायखौ गोख्रों हेंथा खालामदों। रोजा रोजा रायजो राजाफ्रा ओंखारना गोख्रों सोमावसारदों। गोनां जायोब्ला थै जिउ होगोन, थेवबो तामुलपुराव थाङा होनना गोख्रों हुमखि होदों। सोमावसारगिरि रायजो राजाफोरनि दाबिखौ मानियाब्ला गोख्रोंसिन सोमावसारनो हुमखि होदों बिथांमोना। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोल उल्थापानि सरलपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे उन्दै गथ'आ गोब्राब जोखोम जादों। उल्थापानि सुदेमपुरि गामिनि मुर्सि गांगुर बसुमतारी आरो मुर्सिमा थिलेब बसुमतारीनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्ला जेसुआ बसुमतारीया थांनाय 2 सेप्तेम्बर खालार मोनाबिलिनि समाव मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानांनाय गथ'साखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार MRM हस्पिटालाव थिसननाय जायो। दुखुथिया गोरिब न'खरा फाहामथायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम हेफाजाब बिदों। क'क्राझाराव एजिपिनि आफादगिरि लरेनजयथि गगৈ। एजिपिनि बानजायनायाव धुबुरीनिफ्राय सरियासिम एक आसाम जात्राया क'क्राझाराव सौफैबाय। एजिपिनि बानजायनायाव धुबुरीनिफ्राय सरियासिम एक आसाम जात्राया क'क्राझाराव सौफैबाय। आसाम जातीय परिषद सुंद'यै एजिपि राजखान्थि हान्जानि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय धुबुरीनिफ्राय सरियासिम एक आसाम जात्रा हाबाफारिया दिनै बिटिआरनि गाहाय सदस्यर क'क्राझाराव सौफैबाय। आसामाव सोमजिनाय बायदि बायदि जेंना, गावसा गावसि थासारि, जातिनि मुङाव गावसा गावसि, धोरोमनि मुङाव दान्थे बिदान्थे, गासै थासारिखौ बिथा खालामनानै एजिपि राजखान्थि हान्जानि बानजायनायाव एक आसाम जात्रा हाबाफारि बानजायदों। बिस्तिबारनिफ्राय एक आसाम जात्रा हाबाफारिया दिनै नैथि सानाव क'क्राझाराव सौफैयो। आसाम जातीय परिषदनि आफादगिरि लरेनजयथि गगैया फुंबिलियाव दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बिबारजों मानबावो आरो बिनि उनाव क'क्राझार सहरनि गौरां दैसानिफ्राय राजमेला फोथारसिम हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आसामाव सोमजिनाय जेंनाफोरनि गोख्रों बिजाथाय फोरमायो। खौरांगिरिनि सिगाङाव लरेनजयथि गगैया फोरमायदि रोजा रोजा रायजो राजाफ्रा सरकारनि सायाव गोजोननाय गैया, जायनि थाखाय दिनै रेलि हाबाफारियाव हारि धोरोम ब्रोन सायख'जासे बाहागो लादों। लकसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदोंब्लाबो नाथाय राजखान्थिनि बाथ्रा बुङाखै लरेनजयथि गगै बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बालापारा सालबारि फ्ल' इरिगेसन सुइसगेटनि माथावरि बायफ्लंनानै गोब्राब जेंनायाव गोग्लैनांदों गोबां आबादारिफ्रा। सुइसगेटनि माथावरि बायफ्लंनायखौ फाहामफिननो थाखाय आबादारिफ्रा फैसा खांनानै JCB बाहायनांदों। चिरां जिल्ला फाराव भुटान सिमनानि साखाथियाव थानाय बालाजार, आमलाइबादा, रानिपुर आरो गोबां गुबुन गुबुन गामिनि आबादारिफ्रा दुब्लियाव आबाद मावनो थाखाय सुइसगेटनिफ्राय दै दिखांना लांनाय माथावरिया बायफ्लंना गोब्राब जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो सुइसगेटखौ दिथा होग्रा एबा सुखिदार गैयैनि जाउनावनो बे सुइसगेटनि माथावरिया बायफ्लंनो खाबु मोन्दों होनना आबादारिफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो सुइसगेटनि दिथा होग्रा एबा सुखिदार सानैखौ मानिबा जाहोनाव बोखारनानै लांनायनि उननिफ्रायनो बे सुइसगेटनि गोबां जेंनायाव गोग्लैनांदों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों। बेनिखायनो आबादारिफ्रा सुइसगेटनि दिथा होग्रा एबा सुखिदारखौ सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो जगायना होनांगौ होननानै गुरै खावलायहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।